Terus bener mana? Mwita Bangal biyo. Mwita Bangal Jwng Oma Bedor Gwran संनो नागिरदों आरो गोरलै गोरलै नालाय इदि आरो भिडिअ बानायैया गोबाव जाथारबायमोन दिनैसो बानायनो नागिरदों बेनो Mwita Bangal Jwng Oma Bedor Gwran गोरलै नालाय इदि गुसेब जोङो गोरलै एम्फौ जाजोबनाय दङ गोरलै गोरलैखौ हाबायना Mwita Bangal Oma Bedora गोरान रानफुनला आरो गोरानथार नङा Mwita Bangalजों संनो नागिरनाया बेखौ दे मेजेमथारहाय Mwita Bangal गोरलैजों संगोन आं बेखौ सुनांगौ नालाय हानानै लांबा हानोसै सुबानो मैगंबो दङ र' सामब्राम गुफुर बियो सामब्राम गुफुरा दा बायदियाव गोरलैसोना बेखायनो जिरबाबो बारा जाया गोरलै बियो Mwita Bangal बियोनो Mwita Bangal गोरलै Oma Bedora रानफुनला आरो बांद्राय गोरानद्रायथारबो नङा सामब्राम बानलु
सामब्राम गुफुर बियो ओमफ्राय बे जिरा मस्ला गुन्दै संनोसै बेनिफ्राय दाहोना जाफैगोन बारसो फैगोन नामा सिंसिंलाय साराया दुंबाय थाव होग्रोनोसै बेदरखौ नायनानै थाव होनोसै मेजेमखाना थावा दुंबाय सामब्राम होनोसै सामब्राम हरग्रोनांगौ दै दंमोन गारबायाव एसे देरबाय बानलुखौ सामब्राम गुफुरखौ मोदोमनायनि हरनांगौ एसे दाहाय एसे मोदोमो आरो थावा हरबा सामब्राम गुफुरा गोथावनो जिराखौ एसे होनोसै आङो मोदोमनायनि थावावनो होनोसै आङो बेदरखौ एवथ्रमनानै लाग्रोनांगौ बिनि उनाव मैथा बांगालखौ हरनांगौ खामबाय नै गोथाव मोदोमबाय बेदरखौ खोबहाबनानै दोननांगौ दसे खोबहाबनानै दोनसै दसे थानानै एरफिनसै खोबनानै दोनसै सामलायगोनसो गोथाव मोदोमनो गुबुनबो हालदैखौनो हराखै हालदै गोथाव मोदोमथारो ने संख्रि बेदरा मेजेमथारना थाव ओंखारबाय मेजेम ओंखारबाय माबा मेजेमखाय जाबाय हालदैखौ एसे होबाय गोमो जानायनि बिराद मोजां जाथारबाय माथो गोथाव मोदोमथारबाय जानो लुबैलायबाय मैथा बांगालखौ होनोसै एबार गोरलै ना ग्रेब जासिगोन ग्रेब ग्रेबसिगोन गोरलैखाय
दसे खोबनानै दोननांगौ दसेल' दोननांगौ बेखौ रेबनानै रेबखाबायानो एसे खोबनानै दोनसै ओमफ्राय दै होनोसै गावनि दै ओंखारोना बेयो गावनि दै रानबा दै होनोसै थांबाय अनजालियालाय नै गावनि दै ओंखारबाय एसे गावनि दैया रानबा दै होनोसै गोरलैना बेखायनो ग्रेब जाबाय दसे रानो बांसिन ओंख्रि माबासो ओंख्रिखौ जानानै बावबाय दै गांलायबाय ओंख्रि गैया फान्थाव भाजासो दा सुरुलायथारसिगोन गोथावनो नै नायनोबा खथ' मोजां जाबाय मोजां जाथारबाय माथो जाब्रैलायसिगोन बेहाय ना गावनि दैया रानबाय दै हरनोसै आं दा बांद्राय बुरजा बेदर मोननाय होनोसै मोजां जाथारबाय एबार गोदौबाथाय बेखौ मस्लाजों जिराजों हा खोबनानै दोनसै गोबाव रानबाय नै आं दासो सानदों बार' मिनिटसो लाबाय आरो राननायाव गोथाव मोनबाय गोथाव नुथारबाय जाब्रैलायसिगोन बेहाय ना मेजेमखौ जाना जाया नोंलाय आंनो जाया मोदोमखौ जादों होनबार मेजेम गोजा बेदर जानो हायनाया साखिनायदोंनो संख्रि नाङा नाङाखै बेसे गोथाव जाखो बानदेलायसिगोनसो रोसियानो गैलायला फिसा खालामना नों साखिनायलाय बेसे गोथाव जाखो रोसिखौ माबाग्रा एसेखौ नांबाय गोथाव जाबाय संख्रियाबो नांबाय ग्रोब जाबाय जादो बेदरखौ गुदुंथार सुखो मोनबाय गोथाव जाथारबायनो हायनाया साखिबायनो जोंहा मेजेमखौ जायाबा नोङो मेजेमा सुखो बेहाय खांनानै दोनसै आं मैथा बांगाल गोरलै ने हायना मेजेम दंमोन ना बेखायनो जा मेजेम थालायलायनो
दा जाब्रेलायसिगोन दे खोबनानै दोननोसै आङो नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो आरो जायफोर जोंनि चेनेलाव गोदान बिसोरो साबस्क्राइब खालामना हो आलदा दस्रा उनसिगोन बाय बाय